आसार माबोरै मोनदों बुंनाय बिराद मोजां साजायनायफोरखौ 34थि बोसोरारि जथुम्मा दिमाकुसि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बे डेलिगेट हल फिसासो जाबाय नामाथाय सफैबाय जों खुलुमलायदों बिस्रा बे जायगायाव बिराद खांख्राइ मोनो नोलै नायलांबाय थादो नोंथांमोन जों सिङाव हाबलांनि जोबोद मोजां नुदों ओइ बाबुमोन मा जायगा होनो बेखौ दै मुंनांगौ दङ आरोना जों सानजों दङ आरो लोगोसे नै गथ'फोरबो दंखायो नै बेसे समायना बेसे रमायना बे आंनि आंगो गामि बे गामियाव बैसागु बालें बोथोर फैयो दाउ खौवौआ खौवौ खौवौ मेथाइ खनो आयु बेसे समायना बेसे रमायना बे आंनि आंगो गामि दिमाकुसि Photo number 1 RC girls Photo number 2 RC girls Photo number 3 RC girls Photo number 4 RC photographer Photo number 6 one boxers for democracy Photo number 7 NRDS Koirabari Photo number 8 NRDS Koirabari boys
নম্বর 9 ডন বস্কো স্কুল দুর্গাপুর